माथो रावबो खबरखौनो हरनो हाला आंलाय आं एफा मोजां बुंदोंमोन जुदि बिनि फिसाया जुदि बिखौ बोजबाखैबा लानो थाखाय आं राजि दं होननानै बुंबाय थादोंमोन आं दाबो लागोन आं मोनबा नोंसोर खबरखौनो होआ रावबो आरो बिनि मोजांखौबोथ' लुबैनांगौ ना हा बिनि मोजांखौथ' लुबैनांगौ नोंसोरो गाज्रि समावथ' बुहुद बखिदोंमोन दा मोजां खालायनो नागिरनायाव नोंसोर मानो जेबो रावबो खबर गैया आं मा लाजिनायनि खोथा बुंदों लाजिनांगौनि खोथायानो नङा बियो आं मोजां मोनो नालाय मोजां मोनो आंनि मेगनजों मोजां नुयो नालाय मोजां नुयो आं लानो नालाय लानो बेयाव आरो मा खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बराय हरलायबाय नोंथांमोना टाइटेल थाम्बनेलाव नुखादों नंगौ बे भिडिअ जागोन फैसालि ब्रह्मनि सासे ब्रादारा फैसालि ब्रह्मखौ मा बुंखो मा माखो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय साननैसो भाइराल जाफुदोंमोन बिथांनि भिडिअआबो दा फैसालिनि बागै बे बिथाङा मा बुंखो नायदो माने फैसालिखौ ओरैबायदि मोजां मोनोनो भिडिअखौ शेयार खालामनो थिनलायलायनाय फैसालिखौ नांथारगौ फैसालिखौ हाबा खालामगोन थिग बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बे ब्रादारा ओरैबायदि नोंथांमोना नायलांबाय थाबा बुजि मोनगोन भिडिअखौ जोबजासे नायलां आं फार्स्टआवनो बिथांनि भिडिअखौ होग्रोनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय गोबां मानसिया बुंदोंमोन फैसालिया हासबेन्डजों गोरोबबाय नामा फैसालिया डिभर्स जाबाय नामा हासबेन्डजों आङो बुंलायलायला बे बिथाङा मा बुंदों बेखौसो आपडेट लानानै फैदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थौदो भिडिअखौ जोङो अब्ला दान्दिसे नायग्रोना लानोसै फैदो अहालै मा जाखो माथो रावबो खबरखौनो होनो हाला हा माथो रावबो खबरखौनो होनो हाला माथो आगोल खारनाय समावलाय गयाव खारबायनो इउएसएआव खारबायनो अबा खारबाय होनना बिराद खबर लादोंमोन माथो मानसिफोरालाय बिराद भिडिअ बानायदोंमोन दा अबाव दं बेखौ माथो रावबो खबर खोन्थाहरनो हाला आंलाय हा रावबो खोन्थाहरनो हाला माथो मा जाखो साब उन्दुजोब्बाय नामा मानसिफोरा बा खारनाय समाव ओरैबायदि उतपातमोन फैसालिया खारबायनो उमुकनो थुमुकनो भिडिअ भाइरेल जादों सिटिक भाइरेल जादों हा साला मबाइल अन खालायबानो बेखौ नुयोमोन दा बहा नोंसिना खबरफोरा अबाव थांजोबखो माथो रावबो खबरखौनो हरनो हाला आंलाय आं एफा मोजां बुंदोंमोन जुदि बिनि फिसाया जुदि बिखौ बोजबाखैबा लानो थाखाय आं राजि दं होननानै बुंबाय थादोंमोन आं दाबो लागोन आं मोनबा नोंसोर खबरखौनो होआ रावबो अबाव दं मा जादों मा जायाखै दुखु दाहा बेसेबां खस्थ'आव दङ रावबो खोन्थानो रोङा माथो मा दसे सान्दिल' नामा नोंसोरना आरो बिनि मोजांखौबोथ' लुबैनांगौ ना हा बिनि मोजांखौथ' लुबैनांगौ नोंसोरो गाज्रि समावथ' बुहुद बखिदोंमोन दा मोजां खालायनो नागिरनायाव नोंसोर मानो जेबो रावबो खबर गैया आं लागोन बुंदोंथ' मोनबाथाय आं लागोन आंनाव मुगैनाय गैया बे गोसो थोनाय गोनां सिख्लाखौ लास्लायस्लाय बे हाबा जाखानाय हिन्जावखौ लानायाबो बे एखेसो आरो आजिखालि सोरना गोसोनाय गैया होनना बुंजायो 100 जननि बिथोराव 70-80 जनानो सिख्लानानो गोसोनाय थाखायो आरो गोसोनाय थाबाथाय मा जायो बेखौथ' गोबाङानो मिथिखायो होमबा हाबा जानायजों एखेयानो जाबाय नंगौना नङा हा आंना बिनिखायनो फैसालिखौ बिराद फसायो आं लानो गोसो जागासिनो दं आरो आंबो बोरायबाय नालाय बिनिखायनो हाबानि बोथोरबो फैगासिनो दं बैसागु समावनो जुदि लानो हायोमोनबा एसे मोजां जागौमोन आंनि थाखायबो नाथाय नोंसोरना रावनाबो खबर गैया हा नोंसोरना रावनाबो खबर गैया माथो बै समावलाय माथो हिन्जावफ्राबो एकदम भिडिअ बानाय बुहुद गियानि खोन्था बुंदोंमोन बिसोर अबाव थांखो दालाय माथो खबरखौनो होनो हाला हा मा जाजोबखो हा ना जौ लोङै उन्दुना थाजोब्बाय नामा ना मेंबाय नामा आं बोरायबाबो मेङाखै माथो दाबो नोंसोर एफा थाब मेंबाय दुखुनि बाथ्रा बेफोरो हा नोंसोर आंनो खबरखौनो होनो हाया अबाव दं अबाव जायाखै आरो भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे फैसालिया मोनहैथों होनना बुंबाय आं बेखौबो नोंसोर खालायनो हाया मा खालायगोन नोंसोरलाय खालि बक्सिनोल'सो रोंगौ माथो नोंसोरलाय बिनि अनगायै मा खालायनो हायो नोंसोरलाय बक्सिंनि अनगायै मा खालायनो हायो जेबोखौनो खालायनो हाया हा दा आंखौ बुंगोन
बोरायबाय बोरायरायनायनिफ्राय खोन्था बुंगासिनो दं लाजिनो रोङा होनना बुंदों लाजिनो माखो लाजिनो हा आं मा लाजिनायनि खोन्था बुंदों लाजिनांगौनि खोन्थायानो नङा बियो आं मोजां मोनो नालाय मोजां मोनो आंनि मेगनजों मोजां नुयो नालाय मोजां नुयो आं लानो नालाय लानो बेयाव मा हा बेयाव मा ओरैनो माथो जोंनालाय माथो खारस'नानै हाबा जाखायो माथो जोंनि मानसिफोरा फ्राय बागानो जोंनि फ्राय बाग मानसियानो माथो बर' मानसिफ्रा माथो 100 जननि बिथोराव 80-90 जनानो खारस'नानैसो हाबा जाखायो सिख्लाफ्रा बे समावथ' लाजिजागोना रावबो बे समाव सोर लाजियोमोन लाजिया रावबो बेनिखायनो आंबो लाजिया फैसालिखौ लानांगौ नालाय मोनबाथाय लागोन आरो जुदि फैसालिया आंजों फैयोबा आं लागोन जुदि फिसाया जुदि बेखौ अनसायफिनाखैबा आरोना जुदि अनसायफिनबायबा जुदि लाफिनबायबा जुदि न'खराव जुदि आरो मिलामिसि जाफिनबाय न'खराव जुदि मिलामिसि जुदि न'खराव कमप्रमाइज जाबायबा नाङा आंनोबो आं बिसोरनि संसारखौ सिफायनो थाङा कमप्रमाइज जाबायबा जुदि कमप्रमाइज जायाखै जुदि बेफोरबादिनो दंबा जुदि फैसालिया जुदि हाबा जाफिननो गोसोबा आंजों जानो हागोन आरो आंजों जानो हागोन बेयाव रावबो बादा होना लाखिनो हाया आंखौ नोंसोरना दायित्वआ खालि बैल' भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे फैसालिया मोनहैथों आंनि खोन्थाखौ खोनासंथों हा ओमफ्राय आंनि खोन्थाखौ खोनासंना जुदि पसन्द जायोबा आंखौ जुदि मोजां मोनोबा आंनाव इमेल खालामनो हागोन ना इमेल खालायबा आंनाव मेल खालायबा आं रिप्लाय हरगोन जागोन जाया सोंगोन ओमफ्राय बिनि उनाव लागोन आरो आं हाबाखौ बारा गिदिर खालामनो सानाखै हा आं हाबाखौ बारा गिदिर खालामनो सानाखै फिसा खालायगोन हाबाखौ दाउथु हाबा ना मा बुङो बेखौ आरो दाउथुनिख्रुइ जुदि फिसा दंबा हाबाया जुदि दाउथुनिख्रुइबो फिसा दं हाबाया बिखौबो आं खालायनो थाखाय राजि आरो खालायगोन आरो नाथाय गिदिर नङा दै मानोना आं बुहुद हाबायाव नुबाय मानसिफोरा जायै जासि लोङै लोंसि मा बुङो बिसोरनाव मोनजायाखै बेदरानो थावाखै जुमायखौनो मोनलोङाखै नै बिदि बुङो मानसिफोरा बुहुद मोनबोबाय आङो बिनिखायनो आंबो मा सानदों बे हाबायाव फैसा खरस खालायस्लायस्लाय बे फैसाखौ दोनगोन जोंहा फैसालिजों आंजों संसार जानायाव मदद होगोन बे फैसाया हा ओरैनो मानो मिसा मिसि फैसाखौ खरस खालायनो आरो मानो बदनाम लानो मोनजायाखैनो मोनलोङाखैनो उमुगा साहा होआखैनो बिस्कुट होआखैनो जुमाय होआखैनो हा बेदर होआखैनो ना होआखैनो बिभिन्न धरननि खोन्था बुङो बेनिखायनो खुनु दरखार गैया दाउथुनिख्रुइ फिसा हाबा दंबा फिसा हाबा लागोन आरोना आङो फैसालिखौ खिन्थु मोनोबा आं लागोन नोंसोरनि खामानिया जाबाय शेयार खालामनानै जाहाथे भिडिअखौ फैसालिया मोनहैयो आरो दै खालाय हानाय मानि शेयार खालाय बयबो दै दोनथ'बायलै अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर बेखिनिनोसै दा मा बुंनो ब्रादारनि भिडिअखौ नायबा माने मिनिगोनसो ना मागोनसो गोबां मानसियाबो मिनि हरगासिनो मैया दाख्लैबो मोनसे भिडिअ होदोंमोन सानैसो मानसिफोरा दा गोबां मानसिया मिनिदों नोंखि बेखौ हाबा खालामनो हानाय अकात दोङो हिम्मत दोङो बैफोरबायदि मोनसे कमेन्ट खालामहरदों दा ब्रादारा फैसालिखौ नांथारगौ मानि थाखाय आंबोथ' बुंनो गोसो गैया नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय बेनोसै आपडेटआ गाज्रि मोनदोंब्ला निमाहा खालामना होबानो जाबाय माबाफोर गोरोन्थि बुंदोंब्ला निमाहा खालामना होबानो जाबाय ब्रादारखौबो ना जेबो गोरोन्थि बुङाखै बिथाङा जास्ट बेफोरबायदि मोनसे मटिभेसन हिसाबै बुंदों आरो ना 100%नि भितराव आजिखालिनि जुगाव बर' सिख्लाफोरा हाबा जानाय सिख्लाफोरा गुबुनजों खारो अब्ला बियो फैसालिखौ राजि दङनो आरोना जुलि खालामनो राजि दङनो बेफोरबायदि मोनसे बाथ्रा बुंदों ब्रादारा दायो नोंथांमोना नुखाबाय भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय लाइक कमेन्ट खालामनो दाबाव मा बुंनो गोसो कमेन्टआव फोरमायहरदो दे नंगौ सासे हिन्जाव मानसिया जुदि बांगालजों थांनो हायोब्ला आरो दाथ' नुखाबाय थादों नोंथांमोना ससियेल मिडियायाव गथ' गथाय गारनानै खारगासिनो नै मैयाबो आं मोनसे ससियेल मिडियायाव फेसबुकाव निउसाव नुदों सानै गथ' गोनां कलेज फरायलायनाय बेखौनो गारनानै माने हौवा हिन्जाव माने हौवायाबो गथ' गोनां दोङो ओमफ्राय हिन्जावाबो गथ' गोनां दोङो न'खराव फेमिलि दोङो अब्लाबो गारना खारनानै बिसोरो बेफोरबायदिनो मोजां मोनलायनानै बिसोर खारसन सोरबा माबा लांखारलायनाय जादोंमोन आरोना दा बेखौ साननानै नाय आजिखालिनि जुगाव ओरैबायदि जादों फिसाला फिसाजोआसो बिमा बिफाखौ बुजायनो गोनां जादों ना फिसाला फिसाजोखौ गारनानै खारदों अननाय गैया बिसोरनि गोसो लुबैनाय हास्थायनायफोरखौ नायगिरनानै माने ओरैबायदि खारदों जोंनि समाजनि बर' मानसिफोरा दा
बर' हारियाव जे मोजां रंजा खुसि सम फैगोन बेखौ आङो मालाबाबो नुनाय नंला खोमा। मानो होनबा जोंहा बर'नि गेजेराव बांसिन लाजिनांथाव दुखुनांथावफोरासो जाथायासो जाबोगासिनो दङ। मिनिनाय रंजानाय बे बर' समाजाव जोङो मालाबाबो नुनो मोननाय नङाबो खोमा। ओरैबायदि जाथाय जाबोगासिनो जोंनि बर' समाजाव सोरजोंबा हारसा बांगालजों जुलि जानानै गथ' सासे सानै जाना होखारहरजानाय, बर' हारिजों फैनानै बर' हारि सेंग्राफोरखौ बिसोर बांगालजों मुस्लिमजों हारसा बरबाद खालामफिनदों। जुलिखौ जाबाय बांगाल हारसाजों, ओमफ्राय बर'जों फैनानै बर' सेंग्राफोरजोंसो खारस'नानै थाफैयो। बर' सेंग्राफोरासो सेस बेकार, संसारा लाइफआ बरबाद ओरैबायदि खालामफैयो जोंनि बर' हिन्जावफोरा। बेनोसै फैसालियाल' नङा, फैसालियाल' खाराखै, फैसालियाल' दाय मावाखै, दाया गासिनाबो जायो नंगौ। बे दायखौ जोङो निमाहा होनायाबो गिदिर खोथा। जोंनावबो दाय गैया नङा, जोंनावबो सानसे समायाव माबा मोनसे दाया सौग्रुफैनो हागौ, भुल खामानिया सौग्रुफैनो हागौ। दा आंखौबो नोंथांमोना निमाहा होनो रोंनांगोन, आंबो नोंसोरखौ निमाहा होनो रोंनांगोन। समाजाव बेफोरबायदि निमाहा होनो हालायनायासो गिदिर खोथा। बर'जों बर' बेफोरबायदि जालायबाय थानाङा आरोना। दे बेनोसै। दा ब्रादारनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो। फैसालिखौ नांगौनो। मोननाय नङालै ब्रादार, मालाय बेया गथ' गोनांखा, हौवा गोनांखा, जेमानानो हास्थायथों माबाथों, गोसो गुदुं नङाब्ला रावनिबो गोसोखौ बोनो हाया। जेरैबायदि जोंनि बर' सिख्लाफोरा गोसो गुदुं नङाबा बियो बांगाल मुस्लिमा नोंखौ जिमान फुस्लायथों जिमान मोजां मोनथों नोंखौ मालाबाबो लांखारनो हाया। बेनिखायनो मानसियाबो गोसो गुदुंनि लोगो बाथ्रा। थिग बिदिनो दे अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर। बाय बाय।